नै साना फानहैनो नागिरदों रेडि खालामगासिनो दङ नायनो हागोन नै माबायदि लाङो आं बाइकआवनो मा आइटेम दं नोंथांमोना नायनो हागोन नैहाय मालखौ सोथ'वाखै बुट मटर ओमफ्राय नैबे बुट गोथां मुरि बादाम एवनाय दङ बे मटर एवनाय नैबे सिरा एवनाय नैबे बानलु हाग्रा ओमफ्राय नै पेपार बिसिगासिनो आंना डार्लिंआ बेखौनो दा जुनोसै बेजोंनो आं दा थांगोन बारकिजुलि कालाजार स्कुलाव